डक्टर एम.एस. स्वामीनाथन बिथाङा थांनाय 28 सेप्तेम्बराव बिथाङा रुंसारि जायो। बिथाङा प्राय 60 बोसोरनिख्रुइ बांसिन भारत हादोराव एग्रिकालचार जौगानायनि फारसे गोबां खामानि मावदों आरो विशेष भावे जि जेनेटिक इन्जिनियारिं मोजां जोलै बरननो थाखाय बेवहाय बिथाङा स्टाडि आरो रिसार्च खालामनानै गोबां बोसोन एबा गोबां एडभाइस एग्रिकालचार सेक्टराव बिथाङा होलांदों। गाव सासे एग्रिकालचार साइन्टिस्ट हिसाबै बिथाङा एग्रिकालचार इकनमिक्स हिसाबै आरो सासे एग्रिकालचार बे बिफाननि एबा आबाद बिफाननि सासे गोथौ थिंकार हिसाबै राज्य सभायाव MP जानाय समावबो बिथाङा भारत सरकारनो गोबां बोसोन एबा माखासे सुलुंफोरखौ बिथाङा होलांदों आरो बिनि अनगायै थांनाय गोलाव समाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि जि एग्रिकालचारेल रिसार्च बेवहाय बिथाङा गोबां कन्ट्रिबिउसन होदों। दा बिनि थाखायनो जोङो बयबो भारत हादोराव डक्टर एम.एस. स्वामीनाथन बिथांखौ एग्रिकालचारनि खोथा रायलायोबा बिथांनि खोथाखौ जोङो गोसोखाङो। दा नंखायनो दिनै जों BTR सरकारा बिथांनि रुंसारि जालांनायाव जोङो दिनै 1 मिनिट आरज गाबनायजों लोगोसे बिथांनो बिबार बावनाय हाबाफारि लादों, जाहाथे बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो आरो बिथाङा होलांनाय बिहोमाफ्रा फैबाय थानाय समाव जोंनि आबाद बिथिंखौ आरोबाव जौगानायाव अराय सम मदद खालामबाय थायो।